आंनि लोगोफोर उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। जों सुबुं जानानै मानसि जानानै सोरनियाव दुखुआ गैया, खस्थ'आ गैया, गाबनांनाया गैया, खैफोद दैफोदा गैया। जों साफ्रोमनिबो जिउआव दुखु, खस्थ', गाबनांनाय, खैफोद दैफोदा थायो। जोङो गुबुनफोरनि जिउ सोलेराव हाबनानै नायनो हाया। बिसोरबा माबादि दुखु मोनगासिनो दङ, खस्थ' मोनगासिनो दङ, जेंना मोनगासिनो दङ, नङाब्ला खैफोद दैफोदफ्रा फैगासिनो दङ, जों जेबो बुंस'नो हाया। जानांगौ माखासेफ्रा नैबे दुखु, खस्थ', गाबनांनाय आरो खैफोद दैफोद बेफोरबादि जिउआव फैयोब्ला बिसोरो जेरै दावहा नांग्राफ्रा फोथाराव दावहा नाङो, दा बेबादिनो जानांगौ बेफोरबादिखौ लानानै बिसोरो जुजिगासिनो दङ दावहाथिलियाव गाव गावनि जिउखौ लानानै, गाव गावनि सोलेरखौ लानानै। दा बिनिखायनो नोंथांमोनाबो आरो आंबो जों बयबो रावखौबो राव जेबो बुंनो हाया। बिनिखायनो जोङो रावखौबो बिसार खालामनो हाया। जों रावखौबो ठाट्टा होनो हाया। सोरबा माबादि पर्जायाव दङ रावबो मोनथिया। दा बिनिखायनो जोङो जुदि सोरबा गाज्रियै जुदि थेला मोनगासिनो दङ, नङाब्ला दुखु मोनगासिनो दङ, खैफोदा फैगासिनो दङ, बेबादि समाव जोङो जखिम खालामनो हाया, जाजिं बा बिसार खालामनो हाया। आङो मोनसे उदाहरन बादियै बुंनो सानदों। दा बेनो जाबाय बिसि आरो बिसाय बिसोरो गावसोरनि फिसाला 6 बोसोरनि फिसालाखौ लानानै ट्रेनजों दावबायदोंमोन। दा बेबादि समावहाय नैबे 6 बोसोरनि गथ'आ जेब्ला थांगासिनो दंमोन, एखमब्ला समाव बुङो, "हे आफा, बै मा जिनिस बेलाय, मा बुस्थु बेलाय?" बेबादि समावहाय बिफाया फोरमायदोंमोन, "बियो हाजो आफा, बेखौ हाजो होननानै बुङो।" आरो थाङै थाङै थांनानै जेब्ला गुबुन दस्राखौ नुयो, अब्ला, "औ आयै, बैखौ मा बुङो, मा बेलाय?" बेबादि समावहाय बिमाया नैबे गथ'नो फोरमायनानै होनोसैलाय, "बेखौ दै होननानै बुङो आफा, दैमा होननानै बुङो।" दा थाङै थाङै थांलायबाय, "ओइ आफा, बैखौ मा होननानै बुङो?" अब्ला बै समावहाय बिफाया बुंलायबाय, "बेखौ दालां होननानै बुङो आफा।" दा बेबादिनो जालांगासिनो दङ आरो गथ'आबो सोंलांगासिनो दङ। जायफ्रा बे कम्पार्टमेन्टआव दङमोन, बगियाव दङमोन, गोबाङानो जानांगौ गाव गावनो प्रस्न खालामदोंमोन, माबादि गथ' जाखो बेलाय? जाम्बा जाखो ना फाग्ला जाखो? जेखौनो नुयो गोरलै गथ'बादि सोंबाय थायो। बयबो जानांगौ बे प्रस्नआ नैबे गथ'नि सायाव जाखांदोंमोन। दा गोसो मोनथ्रा मोनथ्रा सासे बोराइ साया सोंबारबायानो, "फंबाय, मा नोंनि फिसालाया माबा जेंनाफोर दङ नामा? माबाफोर प्रब्लेमफोर दङ नामा?" दा बेबादि समावहाय बिफाया दुखु गोनां बाथ्राखौ बुंबाय, खर' एसे गंस्रिनानैहाय, "नंगौ आदा, जोंनि फिसालाया जोनोमनिफ्रायनो खानामोन। जोङो जुजिबोगासिनो दङमोन, हास्थायगासिनो दङमोन बेखौ मोजां खालामनो थाखाय, नुहोफिननो थाखाय, नाथाय राहा गोथै जादोंमोन। नाथाय इसोरनि अननायजों आरो जोंनि हास्थायनायजों अपारेशना साक्सेसफुल जाबाय। दिनै बियो
नुफिननो हाबाय दा बिनिखायनो बियो जेखौनो नुयो बेनि थाखाय गिबि खेब नुनाय दा बिनिखायनो बियो सोंगासिनो दङ अन्नानै गाज्रि दामोन आं नोंथांमोन बयनावबो क्षमा बियो होननानै बे गथ'नि बिफाया बुंबाय। अब्ला नायदो आंनि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोनाबो आरो आंबो जों बयबो माबादि फरजायाव दङ माबादि खस्थ' मोननानै दङ रावनिबो जिउआव हाबनानै जोङो नुनोबो हाया नायनोबो हाया दा बिनिखायनो जोङो मा गुबुनफोरखौ बिसार खालामनो नाङा दा बिनि बिसय बाइबेलाव जानांगौ गोबांथार थटफोर दङ आङो मोनसे बा मोननैल'नो आङो बुंथिनानै होनोसै दा बेनो जाबाय माथाइनि जोङो लानो हायो माथाइनि 7 बालाब 1निफ्राय 2आव जों फरायोब्ला मोननो हायो आं फरायथिनानै होनोसै नोंसोर बिसार दाखालाम जेरै नोंसोरो बिसार खालाम जायै बायदि आरो बेखौनो जोङो आरोबाव गोथार लुकासनि बिजाबावबो जों फरायनो हायो बेनो जाबाय 6 बालाब 37 सिरियाव जों मोननो हायो दा बिनिखायनो फैदो आंनि लोगोफोर जों माब्लाबाबो रावखौबो बिसार खालामनो नाङा आरो जोंबो गुबुनफोरजोंहाय जाहाथे बिसार खालामजाया जों हास्थायदोनि जुदि जों बिसार खालामगासिनो दङब्ला दिनैनिफ्राय दानो जोङो स्टप खालामदोनि आरो गुबुनफोरखौ जोङो बिनिस्लाय अनदिनि आरो हेफाजाब होदिनि गोजोनथोंसै हामबायसै खुलुमबाय गोजोन हर आरो नोंथांमोन बयखौबो इसोरा रोजा रोजा बोर होबाय थाथोंसै।